जोंनो होखादों जे आयेनखौ जोंनो होखादों ST/SC एट्रसिटिस एक्ट बे एक्टनि एगेन्स्टआव जोंखौ जेरखम रेसिस्ट बेबहार खालामदों जोंखौ जेरखम गाज्रि माबाजों बुंदों खुगाजों बुंदों बेबायदि मानसिखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ। Punish the hypocrite! We want justice! We want justice! Dominos manager Pritom Roy arrest karo! Dominos manager Pritom Roy arrest karo! Punish the hypocrite! Multinational companiesफ्रा बेवहाय दखान होफैदों बिसोरो बर' रावाव दखाननि नामखौ लिरनांगोन। डमिनस लिरदोंबा बर' रावाव डमिनसखौ लिरनांगोन आरो KFC लिरदोंबा KFCनि नामाव माने बर'नि नामाव KFCखौ लिरनांगोन। बिशाल लिरदोंबा बर'नि माबाजों हांखोजों लिरनांगोन नङाबा बे आन्दलनखौ जोङो जागायबाय थागोन। जोङो गासिबो स्टुडेन्टस आरो गोबां अर्गानाइजेसनफोरनि बेयाव दङ एबसु दङ बनसु दङ आरो आतसु दङ अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन। दा बे जे जाथाय दाखालि जानानै थांबाय जे डमिनसनि मेनेजार प्रितम रयआ ओरैबायदि रेसिस्ट मेन्टेलिटिजों सासे बिनि वार्कार जाय खामानि मावो बेवहाय बर' कमिउनिटिनिफ्राय फैनाय बेखौ रेसिस्ट कमेन्ट बियो वाट्सएपआव जेरखम होदों बियो जे बुंदों जोंखौ जे जों हाग्रायाव थानानै निस्स' जाथि एकदम गाहाय थाखोनि जाथि होननानै जोंखौ बुंदों। बिथाङा मोनथिया जे जोंनि बर'फ्रा जोंनि बर' कमिउनिटिया जे कालचारेलि बेसेबां रिच कालचारेलि बेसेबां गोजौ थाखोनि जोङो मानसि जों जानो हागौ जोङो ट्राइबेल बाट जोङो ट्राइबेल जानानैबाबो जोङो गोग्गानाय जोंनि गोसोआव दङ। मानो होनोब्ला दिनै ट्राइबेल सुबुंफ्रासो बिसोरखौ हा होदों। दिनै बेवहाय डमिनसआव बियो खामानि मावफैनानै गावनि फेमिलिखौ जाहोनो हादों। जोंनि ट्राइबेलनि हायावनो बियो मावफैनानैसो बेफोरबायदि बियो बुंनो हाफैदों दिनै। दा बिनि एगेन्स्टआव जोङो बनसुआ 4टा डिस्ट्रिक्ट मोनब्रै डिस्ट्रिक्टआवबो जोङो बिनि एगेन्स्टै जोङो FIR होगोन। बे जे बुंदों ट्राइबेल सुबुंनि एगेन्स्टआव बर' सुबुंनि एगेन्स्टआव जे जोंनि महिला जोंनि आइजोफ्रा जे माने देहा फालांगिरि खालामनोसो समायो बा माबा खालामनो समायो बेफोरबायदि गाज्रि गाज्रि सोदोब जे सोदोबफोरखौ जों बुंथावनोनो हाया समाजाव बेफोरबायदि मानसिखौ बिसोरबायदि मेन्टेलिटिखौ थाबैनो थाब एरेस्ट खालामनानै जोंनि पुलिस प्रसासना आसामनि जे पुलिस प्रसासन बिसोरो थाबैनो एरेस्ट खालामनांगौ आरो हायोब्ला एट्रसिटिस एक्ट जे जोंनि संबिधाना जोंनो होखादों जे आयेनखौ जोंनो होखादों ST/SC एट्रसिटिस एक्ट बे एक्टनि एगेन्स्टआव जोंखौ जेरखम रेसिस्ट बेबहार खालामदों जोंखौ जेरखम गाज्रि माबाजों बुंदों खुगाजों बुंदों बेबायदि मानसिखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ आरो गोख्रोङै बियो पाब्लिकेलि एपलजिबो बिनांगौ बे मानसिया। आरो जोङो मोनसे वार्निं होबाय दिनैनिफ्राय जत' बे डमिनस दं बिशाल दं पिज्जा हाट दं बा अबेबा KFC दं बा अबेबा मोनसे रेस्टुरेन्ट बा माल्टिनेशनेल फुड कम्पानिसफोर दं जुदि जोंनि BTC एरियायाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एरियायाव जुदि बिसोरो बिजनेस खालामनो फैदोंब्ला जाहाथे बेफोरबायदि बिसोरो पाब्लिकनि रेफारेन्डाम लानानैसो आरो पाब्लिकनि जे सेन्टिमेन्ट बेफोरखौ लानानैसो बिसोरो खामानिखौ मावनांगोन आरो जत' बेफोरबायदि माल्टिनेशनेल कम्पानिसफ्रा बेवहाय दखान होफैदों बिसोरो बर' रावाव दखाननि नामखौ लिरनांगोन। डमिनस लिरदोंबा बर' रावाव डमिनसखौ लिरनांगोन आरो KFC लिरदोंबा KFCनि नामाव माने बर'नि नामाव KFCखौ लिरनांगोन। बिशाल लिरदोंबा बर'नि माबाजों हांखोजों लिरनांगोन नङाबा बे आन्दलनखौ जोङो जागायबाय थागोन आरो दिनै जोङो बे बुस्थुखौनो डिमान्ड खालामगोन जोंनि डिस्ट्रिक्ट कमिशनारनावबो जे 8th शेड्युलाव थाखानाय जोंनि जे लेंगुवेज
जे बर' लेंगुवेज बे बर' लेंगुवेजजों माबायाव लिरनांगौ साइन बर्डआव बिसोरो नामखौ लिरनांगौ आरो बे प्रितम रयखौ थाबैनो थाब हमनानै बे कलकातायावनो थादों बा वेस्ट बेंगलावनो थाखुमाहैथों बा अबेबा दिल्ली मुम्बाइ केलकातायावनो थाखुमाहैथों बेखौ आयेन गथ'यै हमनानै लाबोनांगोन आरो बेखौ आयेन मथे पानिशमेन्ट होनांगोन जुदि सोरबा जोंनि बर'नि सुबुं दाय मावै मानसिखौनो जुदि जेल जाहोनो हायोब्ला दाय मावै मानसिफोरखौनो 1.5 मास 1 मास जेल जाहोनो हायोब्ला बे दाय मावखानाय प्रुफ थाखानाय मानसिखौ जुदि जेल जाहोनो हायाब्ला गन्थं जनायनि समान आसाम पुलिसा मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन